जोंनि लिडारफोरा जुदि एकट' खालामदोंब्ला गावनि गथ'फोरखौ जोंनि केसफोरखौ मानो फोजोबना होनो हायाखै? जोङो बाहेरायाव थांनानै थाखा थाइसे खामायनो हाया दिनै, अब्ला बे थारिं मारिनाय फैसाया अबेनिफ्राय फैगोन? थारिं मारिसेयावबो जुदि लाखिजाबावोबा जोबजाबावोबा बे जामिनदारनि फैसा, बे फैसाया बबेनिफ्राय फैगोन? 5 बोसोर जाबाय, बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन। जोंनि बेयाव अल आसाम जोंनि एनडिएफबिफ्रा केसजों भुगिनांगासिनो। आङो जोबोद लाजिनाय मोनदों आरो दुखुबो मोनदों, जाहाथे जोंनि बेलायाव 5 बोसोर जाबाय, बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन। बै समावनो जोबनांगौमोन। जों न'खराव आरामै आलो गोजोन थानानै गथ' गथाय लाना आराम रायजो जानो हानाय जानांगौमोन दिनैनि समाव। आं रैखाथिल' नङा, आं बायदिनो रैखाथि बायदिनो जोंनि बेयाव अल आसाम जोंनि एनडिएफबिफ्रा केसजों भुगिनांगासिनो। जोङो बाहेरायाव थांनानै थाखा थाइसे खामायनो हाया दिनै, अब्ला बे थारिं मारिनाय फैसाया अबेनिफ्राय फैगोन? जोङो हाजिरा हुजिरा मावनानै थारिं मारिगासिनो, बिनि उनावबो थारिं मारिसेयावबो जुदि लाखिजाबावोबा जोबजाबावोबा बे जामिनदारनि फैसा, बे फैसाया बबेनिफ्राय फैगोन? जों बुहुद बोसोर मारिबोबाय, दिनै 5-6 बोसोर मारिबाय। 4 लाख फैसाया जोंनि मोननाय फैसाया बेयावनो थारिं मारि जोबलांजोब्बाय। दा जों पलिटिकेलखौ नोजोर बोनानै आं थांनो सानाखै, जोंनि लिडारफोरखौसो आं बुंनो सानदों। जोंनि लिडारफोरा जुदि एकट' खालामदोंब्ला गावनि गथ'फोरखौ जोंनि केसफोरखौ मानो फोजोबना होनो हायाखै? रिहेबिलिटेसन दं दिनै, गोबां एनडिएफबिफ्रानो मोनाखै, गोबां सिनियरफ्रानो मोनाखै।